रबिबार साननि गोथार फुंबिलि समाव गगामुख बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार सिबिसालि आलायखुंग्रि बाथौ सिबिसालि बेखौ समायना रमायना साबना हामना खालामनो थाखाय मोनसे गेदेरथार बिथांखि लानानै मावफुंनाय। बे गेदेरथार मिजिंखौ जाफुंसार होनो दुलाराय गगामुख हालामनि गंफ्रोमबो गामिनि बाथौ सिबियारि न'खरफोरनिफ्राय जि हायै अनसुंथाइ लानायजों लोगोसे बे आलायखुंग्रि बाथौ सिबिसालि लुफुंनायनि थाखायनो माखासे सुबुंफोरनि गेजेराव थांनानै जोङो खुन्था थंसे थंसे अनसुंथाइनि थाखाय खावलायहैनाय जादोंमोन। थिग बेबायदिनो खावलायनायनि गेजेरजों जोंहा सुथियापारा गामिनि मानाव गेदेर सदिप गयारि, नाहरबारि नवोदया एलपि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि, लोगोसे बिथांनिनो अनजालि फिसाजो इसारानि गयारि बिथांमोन, लोगोसे बिथांनि न'खरनिनो बन्थि गयारि खुन्था थंसे अनसुंथाइ होनो होननानै जोंनिसिम खोथा होदोंमोन। खोथा होनाय बायदियै दिनै जोंनि गेजेराव 40थि खुन्थाखौ बिथांमोननि गेजेराव बिथांमोननि आखाइजों जों गायसनजेननो आखायाव लानाय जादों। दा बे गायसनजेननाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय जोंहा धेमाजि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानाव गेदेर आफादगिरि राजकुमार बसुमतारि सार, गगामुख बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जोंहा सन्जय बसुमतारि, जोंहा नुजाथिफैनानै राजु बसुमतारि आरो जोंहा सदिप गयारिनि न'खरनि बाहाय बाहागि, बिसाबसे सोमोन्दोनि बेवहाय बिबोनां सोमोन्दोनि उन्दै उन्दै, लोगोसे फिसाजो बिथांमोन नुजाथिफैदों। बिथांमोननि गासैनिसिमबो जोंनि लुफुं आफादनि सिबिनाय खुलुमनायखौ बावनानै जोङो दिनै खान्थि बायदियै गांसे आर'नाइजों सदिप गयारि सारखौ आरो बिथांनि अनजालि बिसि बन्थि गयारि बिथांखौ गांसे गांसे आर'नाइजों बरायग्रोनो आखायाव लादों। अन्नानै गावनि सिनायथि लानायजों लोगोसे गांसे आर'नाइ बरायनायखौ आजावनो थाखाय गुरै खावलायबाय। अनजालि बिसि मानगोनां बन्थि गयारि बिथांखौबो जोङो आफादनि जानानै बरायबाय। स्नियाबो जाहाथे नुसारथारै, जाफुंसारै, मोगथाङाव नुनाय हारा सारबोदों। बेनि थाखाय बयनिसिमबो अबं गसाइ आफा बोर होनांगोन। नखराव ग्रह नक्षत्र शनि ग्रह गासैबो खन्दन खालामबाय। दहाय दहाय जाफुंसारथों आसा खालामबाय। गोथार बाथौसालियाव जेब्लायबो। गुबैयाव आङो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ मोजाङै सानै हयै बेफोरबायदि मोजां खामानि मावनो थाखाय गिबि गिबियाव जोंनि बाथौनि जोंहा मानगोनां राजकुमार बसुमतारी सार, नीलाचरन बसुमतारी सरगियारि बिथांमोननि नाजानायाव जिबायदि दुब दुबै दावगालांगासिनो दं, बेखौ आङो गिबियाव बाख्नायनांगोन। जोङो मोनथिगौ, गुबुन धोरोमफ्राव जेरैहाय सिबिसालिफ्रा गोबाङै मोजां देलाय महरै दङ। जिखुनु धोरोमनि जोंनि बाथौ धोरोमाबो बेबायदि दावगालांबाय थानायखौ आङो जोबोद मोजां मोनदों। आरो बिथां दैदेनगिरि बिथांमोननि खावलायनाय आरो हांख्रायनायलाय आरो आंनि गोसो गोथारै आं साननानै मा होनो हागोन, आं खुन्था थंसे आफा बोराइ बाथौनि मुङाव बावनाय जादों। जुदिअबा एसे गोबाव जादोंब्लाबो आङो दिनै फैनानै बिथांमोननि हांख्रायनायाव आं दिनै नैबे बाथौ खुन्थियाखौ गायसनफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आं आसा खालामदों बिथां दैदेनगिरि बिथांमोननि नाजानायाव खोब थाबैनो मावफुंजागोन होननानै आं सानदों। आं जोबोरै गोजोननाय मोनदों आरो। गोजोननाय थाबाय सारनिसिम। गोजोन्थों।